So good morning everyone. So लोगोफोर जों दायो मोनसे जायगायावहाय जों थांनो नागिरदों आरोना लोगोफोर. So जों बैग्रि जानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर. नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला. बिदिनो आरोना लोगोफोर नायलांदो नै फोथारा नै जोंना दुब्लिया माबादि माइ गायग्राफ्रा. बै खिबुन जे साइडजोंहाय एन्जर जावगासिनो दं आरोना लोगोफोर. So लोगोफोर जों मोनसे नोंसिनो जोङो भिडिअ शेयार खालामनो थांगासिनो दङ. So लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो दाना मारिनो. So let's go. लोगोफोर जों दा सफैसिगोन. स' लोगोफोर जों दायोसो नोंसिनो जोङो शेयार खालामनो नागिरदों. स' लोगोफोर जों दा बैग्रि जानो थांगासिनो दं आरोना लोगोफोर. मोनसे जायगायाव जों बैग्रि लायनो होननानै जोङो फैगासिनो दङ. नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौहाय. होमब्ला जों बैग्रि लायनायखौ जोङो देखायलांसै. नायलांबाय थादो. जों थाबायबोगासिनो दं आरोना नै. आंनि फंबाय बियो लोगोफोर नायदो. दुब्लियावसो दङ आरोना. नै जायगा नायलांनो हागोन. थाबायबोनानै मोनसे जायगायाव जों लामाजोंहाय मोनसे जायगायाव जों बेसर नुदों आरोना. नै बेसरा मोनाखै दाबो जोंना बेसरा. नै नायलांबाय थादो. बेसरखौबो देखायनो थांगासिनो लोगोफोर. थाव गोथां जायो आरोना बियो नै बे बेसरा. गैया नै लामा बायदिल' आरोना बेसरा. दा मोनसिगोन लोगोफोर बैग्रि बिफाङाव जों सफैखांबाय. जोङो फिथाइ खानाय मानायफोरखौ जोङो देखायनो थांगासिनो दङ. बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स' लोगोफोर जोङो बैग्रि बिफाङाव सफैबाय आरोना. थाबायबोनानै जोङो बैग्रि बिफांखौ जोङो देखायलांसै आरो जों माबायदि खागोन जों देखायनो नाजागासिनो दं. ओमफ्राय लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो. बिदिब्ला नायलांदो लोगोफोर जोंनि बैग्रि खानायफोरखौहाय. स' लोगोफोर जोङो बैग्रि बिफाङाव सफैबाय. नै बैग्रि फिथाइखौ नायनो हागोन लोगोफोर. नै माबायदि मोनाखै आरोना दाबो. बिराद मोजां बिराद मेंबोबाय आरोना एफा गोजाननिफ्राय थाबायबोना. दिनै बैग्रियानो मोनाखै दाबो. फैनोनो बाखादोंमोन आरोना आं लोगोफोर. नैबेखौ खानानै जानोसैला. स' लोगोफोर आं बैग्रि गाखोनो नागिरदों आरोना. नायलांदो आंनि बैग्रि गाखोनायखौ आरोना. माबायदि आं गाखोगोन. गाखोगासिनो दं आरोना. वाव नायलांबाय थादो बैग्रि आं गाखोदों आरोना. इमान खस्थ' ना. गोजा आरो नै नायलांदो. स' लोगोफोर आं बैग्रि बिफाङाव दं नै. बैग्रि समाव नायदो आरोना. स' भिडिअखौ नायलांबाय थादो. बैग्रि बिफाङाव दं नै गाइस. इमान खस्थ' आं बैग्रि बारियाव दंफैयो नै बैग्रि बागानाव. बैग्रि बिफाङावसो दं नै नायसै मा फलबियो. नायलांदो बैग्रिया खिबायनो हमदों. लोगोफोर आं बैग्रि बिफांनिफ्राय ओंखारबाय नै. बै गोजौआव गाखोदोंमोन आरोना. बेक साइडनि गोजौआव बै गोजौआवहाय बैग्रि बिफांनिफ्राय ओंखारबाय आरोना. नै बैग्रि बिफाङाव गाखोदोंमोन आरोना. स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो लोगोफोर. भिडिअआ एसेनोसै आंना बैग्रि खानायनि भिडिअआ.